खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 एप्रिल 2023 बृहस्पतिबार खालि सानसेनि परादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरजोंबा दिनै बाख्नाय जानो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन आरो बयजोंबो अनजागोन न'खराव दिनै अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय मोजां हेफाजाबबो मोननो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो बांनो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर उसाव-बादाव मोननोबो हागौ गोसोनि बोलोआबो लोरबां जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जालांनोबो हागौ समाजाव नाथाय मान मोननो हागोन रांखावरियाव बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन गोसोनि साननायफ्रा देबर नांनोबो हागौ बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन माबा मोनसे मोजां खौरां मोननोबो हागौ गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोबां बिथिङावनो जाफुंसारगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांनोबो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबर नांगोन गोसोआव नेगेटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन अब्लाबो नाथाय सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो आयाबो दिनै बांनो हागौ न'खराव अननानै फैगोन देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन समाजाव मान मोननो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर आला-खाला जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सांग्रां जानाया गाहाम सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन जेनिबो आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो हागोन सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन समाजाव मान बांगोन गोसोआव दिनै गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन
गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां, आयाबो दिनै बांनो हागौ। गोसोनि साननायखौ लाइमोनफोरा फोरमायनो हागोन आरो जोबोर रमान्टिकबो जानो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गोख्रों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन। बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन। बिमाफोरनि अननाय आरो बोरखौबो मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। बबेबा हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोननोबो हागौ। गोसोआ दिनै पजिटिभ जागोन। गोख्रों आरो गोग्गो साननो हागोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोसोआव गोख्रों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफोरा देबर नांनोबो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। अब्लाबो नाथाय गावनि थाखाय खहा जानांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो नाथाय गोब्राब जानोबो हागौ। गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफ्रा देबर नांनोबो हागौ गोसोआव दिनै नेगेटिभ साननाय फैनो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा आयनिख्रुइ खरसाया बांसिन जानोबो हागौ न'खराव अननानै फैगोन अब्लाबो नाथाय सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।